खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों बिजि बर'। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हिमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं थांबाय आं। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन फारि फारि। थांबाय आं बेसेबा गोजानाव होनबाबो नाजायाखिसै नों हमदांनो। दुखु मोनबाय ओरैबायदि गोरबोआव जायनि थाखाय गैया बुहुमाव मुलि। नांबायदों दावहा गावनि खाफालजों थेवबो गैया जेबो जिउआव दिनै। थांबायदों नों बेसेबा गोजानाव आंदि फैसिनदोंसो नोंनि खाथियाव। नों आंखौ जेबोला बोराबगोन थेवबो खर' गंग्लायोमोन नोंनि सेराव। मा खालामनो आं जिउआ दिनै नों गैयै गोसोखौ लानानै। बबे बिखाजों गनायबावनो हानो नों आंनि आं नोंनि नङा होननानै। दासिमबो दाबो बेयावनो दंमोन नाथाय नोंसो नायसनाखै आंखौ। नुनानै नोंनि जिउनि सुखु गोजोनखौ फंसे राव गैया दिनै आंनि खुगायाव। मोनदों गोब्राब गनायनो गोरबोआ नोंदि आंनि अनगा मानो आंनि नंला। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।